ये तो प्रूव हो गया कि पब्लिक किसके साथ है। आप बुरा मत मानिए, हंगामा का अलग है, हंगामा का क्या अलग है, यहाँ का जो भी है उनका देन है। अब इसको बुरा मानो अच्छे मानो, बीटीसी तो हुआ है ना, अब तो आज इलेक्शन इनके लिए ही खेलने को मिल रहा है। लोग यूपीपीएल भय खायासे, यूपीपीएल जिकिबोलै कोनो रास्ताय नाय। प्रमोद बर' दम दंबा बीजेपी पार्टीनि बेरेखा बुं, दम दंबा बिश्वजित सारनि बेरेखा बुंनो हागोन ना हाया? फेरेंगा गोविंद बे सानैखौ मानो गाज्रि मोनजाहोदों? सुबिदा लादों प्रमोद बर' सारा, सुबिदा होदों डक्टर हेमन्त सारा। प्रमोद बर' नोंनि पार्टिया जेन्नायनि बरसा दं, गावनि गादिखौ दा नागार, सुबिदा ला। बीजेपी नङाबा बीपीएफ नङाबा गोदान पार्टियाव हाबनानै था प्रमोद बर'। सुबिदा लादों प्रमोद बर'आ बीजेपीआव हाबनो थाखाय, गावनि गादिखौ दा नागार। सोर सुबिदा होदों? डक्टर हेमन्त सारा प्रमोद बर'खौ लामा दिन्थिदों। दम दंबा बीजेपीनि बेरेखा बुं, दम दंबा बिश्वजित सारनि बेरेखा बुं प्रमोद बर'। आलादा रायजो बिदोंमोन, आलादा रायजो जाथाराब्लाबो इउनियन टेरिटरिबाबो जागोन बेबायदि सानदोंमोन, अब्लाबो बर'फोरनो बे मोननैखौबो होआसै। आलादा रायजोनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों। तेलेंगानाया जेला जायो होमब्ला बयबो बिदों, बिपिपिआबो बिदों, बिपिपिआ एबसुखौ लेंदोंमोन, राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो, ओंखायनो जों दोनथ'फायाखै। प्रमोद बर' सारा सुबिदा लादों, यूपीपीएल पार्टिया देरहागोन बे खुनु भरसा गैया। बिनि थाखायनो डक्टर हेमन्त सारा सुबिदा लानो थाखाय लामा दिन्थिदों। गोनां जायोबा प्रमोद बर' बीजेपीआव हाब, गोनां जायोबा गोदान पार्टियाव हाब, गोनां जायोबा बीपीएफ पार्टियाव हाबनानै था, गावनि गादिखौ दा नागार प्रमोद बर'। बेबायदि सुबिदा लामाखौ डक्टर हेमन्त सारा दिन्थिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमोद बर'आ राजनीतिनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय। बे नंखाय बाथ्रा बुंनायजों लोगोसे गावखौ सैथोआसो दै जाम्बा सुलि लगत की कथा, दै जाम्बा सुलि लगत की कथा। एकदम ৰেছ নাই। প্ৰথমতে বিটিআৰৰ পিছত দিছপুৰ, একেবাৰে এপ্ৰিল মাহলৈকে আপোনালোকে যুদ্ধৰ বাবে সাজু হৈ যাব লাগিব। सैथोआसो कन्स्टिटिउशननि बिगोमा बिथां बिश्वजित दैमारिया सैथो ना मानव गेदेर श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि यूपीपीएलनि बिटिआर सरकारा सैथो? बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया, जों बेसेन दं होनना सानो। फेरेंगा गोविंद बुंनानै लाब गैया। प्रमोद बर'आ बुंनो थोनदों नामा? गोविंद फेरेंगा नोंसोरखौ बिश्वजित सारनि बेरेखा बुंनो थोनदों नामा? दावहाया सुरु जाहांबाय, लाब गैया बुंनानै गोविंद आरो फेरेंगा। प्रमोद बर'आ सुबिदा लादों, प्रमोद बर'आ सुबिदा लादों। गोविंद फेरेंगा प्रमोद बर'आ बीजेपीआव हाबनो थाखाय सुबिदा लादों। नोंसोरखौ बीजेपीजों गाज्रि जाहोनानै फेरेंगा गोविंद जायफोर एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव जायफोर गोहो खुंथायाव दं, नोंसोरखौ गाज्रि जाहोनानै बीजेपीजों प्रमोद बर'आ सुबिदा लादों। प्रमोद बर'आ सुबिदा लादों बीजेपीआव थ्रोब। गोहो दंबा प्रमोद बर'आ बुं बीजेपीनि बेरेखा, गोहो दंबा फेरेंगा गोविंद प्रमोद बर'खौ बुंनो हो बिश्वजितनि बेरेखा बुंनो थाखाय। दम दंबा फेरेंगा आरो गोविंद बिश्वजित सारनि बेरेखा बुंनो थाखाय प्रमोद बर'खौ थोन। दम दंबा प्रमोद बर'आ बीजेपीनि बेरेखा बुं, नाथाय प्रमोद बर'आ सुबिदा लादों। प्रमोद बर'आ बीजेपीआव हाबनो थाखाय सुबिदा लादों। बेबायदि सुबिदा लानो माखासे लामाखौ सोर दिन्थिदों? डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा प्रमोद बर'नो माखासे लामाखौ दिन्थिदों। प्रमोद बर' फैबाय थानाय गादिया प्रमोद बर' नोङो सुबिदा ला। बीपीएफ नङाबा बीजेपी नङाबा गोदान हान्जाजों प्रमोद बर'खौ सोर सुबिदा लानो थाखाय लामा दिन्थिदों? डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा प्रमोद बर'खौ लामा दिन्थिदों। प्रमोद बर' नोंनि पार्टिया देरहागोन देरहाया खुनु भरसा गैया। सुबिदा ला बीजेपीआव, सुबिदा ला गोदान पार्टिजों, सुबिदा ला बीपीएफजों। प्रमोद बर'खौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा सुबिदा होदों। बिनि थाखायनो आं खावलायो गोविंद फेरेंगा बिश्वजित सारनि बेरेखा बुंनाय आरो बीजेपी पार्टीनि बेरेखा बुंनायखौ नोंसोरो जालदाब गार। दम दंबा प्रमोद बर'खौ बुंनो हो बीजेपीनि बेरेखा, दम दंबा बिश्वजितनि बेरेखा बुंनो हो। बीजेपीआवहाय मोनथाय होखानाय दङ जे भारताव थानाय जायखिजाया नोगोरारिफ्रानो ज' जानानैहाय राजखान्थि हान्जा गोदान दानो हायो। जायखिजाया आफादफोर संगठनफोर दानानै लानो हायो। बे जाबाय भारताव थानाय गासैबो नोगोरारिफोरनि मोनथाय। स' बेनिफ्राय जोंखौ रावबो हेंथा होनो हाया। बे जाबाय जोंनि फरमस्ट
number 1 right एबा मोनथाय नैथियाव जाबाय माब्ला गोदान हान्जानि जोनोम जायो मानो जोनोम जायो मानो गोदान संगठन एबा आफादनि जोनोम जायो बाथ्राया ओरैबायदि रोखा जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफोरनि खामानिखौ रायजो राजाया सुखुवाखै जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जाफ्रा रायजो राजा लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै जेब्ला जोंनि गेजेराव थाखानाय हान्जा दोलोफ्रा रायजो राजानि हास्थायनाय बादि मोनथायफोरखौ होनो हायाखै बिथांमोननि सिमां बिथांमोननि मिजिं बिथांमोननि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हायाखै अब्लानो बे जायगायावहाय गोदान दोलोनि जोनोम जायो आरो बेबादिहानो दिनै एपिबिनि जोनोम एपिबिआ मोनसे बिबान लानो थाखाय जोनोम जादों जों गादिनि थाखाय जोङो गोहोनि थाखाय नङा नाथाय जों हमदां हाबाय जे जों दिनै जुदि बिबान लाया होमब्ला जोंनि इयुना खोमसि जों नुहुरदों जोंनि इयुनखौ नाहरनानै माबा मोनसे खैफोद फैगासिनो दङ खैफोदा जागायजेनबाय नाथाय बियो बांसिन जालांबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैनो जों मा होलांनो हागोन दिनै जों ओंखाराब्लाबो थानो हायोसैमोन जोंहा बैसो जाबाय जोङो न' सिङाव हाबनानै थानाय बैसो जाबायमोन नाथाय जोंनि what about our young generation जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोंहा जेबो बिबान गैया नामा बे बिबानखौ बानस'नो थाखाय जों दिनै ओंखारनो गोनां जादों बेनिखायनो आं बुंगोन आं बुंजेननायनिफ्राय आं जोबजासिम बे सोदोबखौ आं रिपिट खालामबाय थागोन एपिबि इज अ रेसपन्सिबिलिटी एपिबिआ मोनसे बिबान एपिबिआ मोनसे दायित्व जों रंजानो थाखाय सोरखौबा गाज्रि मोननानै सोरखौबा सुथुर साननानै जोङो बेखौहाय दायाखै नाथाय मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जोङो एपिबिखौ जोनोम होदों आं दिनै ओरैबायदि रंजानाय मोनदों जोंनि एपिबिनि थांखिया youth and women जोङो लाइमोन आरो आइजोफोरखौ थांखिनानै जोङो गुबैयै जों एपिबिनि गेजेरजों खामानि मावनो नागिरदों आरो जों दिनै नुबाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि बेसेबां गोख्रों दिनै जोङो youth सेल मोननो हादों लाइमोनफोरनि जोङो गांखं मोननो हादों आइजोफोरनि जोङो मोनसे स्ट्रं बिराद गोख्रों जायफ्रा डेडिकेटेड बेबादि मानसि जों दिनै मोननो हादों आरो जों सानो बे मोननै जा सेल जों दिनै दाबाय सेन्ट्रेलनि youth and women बे मोननै विंजों जोङो एपिबिखौ ओरैबायदि खारथाय होनो हागोन जोङो नखर गामि बयनिबो हास्थायनाय सिमांनि जोङो गुमुरखौ लानो हागोन आंहा फोथायनाय दङ आरो बिथांमोनखौ आं बेनिखाय बे सुबिदा मोननायावनो आङो आंनि गोरबोनिफ्राय आं कंग्रेचुलेसन बावो बेस्ट विशेस होयो आरो आं मिजिं खालामगोन नोंथांमोना नोंथांमोननि बेस्टनिख्रुइ बेस्ट पारफरमेन्स होनो नाजागोन एपिबिनि थाखाय आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय नोंसिनि गावनि इयुननि थाखाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसि आवहाय रायजो राजाया बिकल्प नागिरनानै दङमोन अपसन नागिरनानै दङमोन जिनिस मोनसेखौ गोबाव जाब्ला आंगायखायो जों गावनि जि जोमब्लाबो नखराव बायनाय दोननानै गाव मोजां मोननानै बायनाय जिनिसखौबो जों आंगायो गोबावद्राय जायोब्ला आरो बिनि खामानिया भेलुआ गैया जालाङो जों जि जाहोनाव बेखौ बाहायदोंमोन बेखौहाय जोंनो होनो हाया जाहैयो अब्ला जोङो गोदान जिनिस लायो थ' बेबादिहाय अब्ला जों आरो मा खालामो गोदान अपसन नागिरो थ' बेबादिहाय जोंनि गेजेराव गोबां रायजो राजा दङमोन जायफ्रा अपसन नागिरनानै दङमोन जायफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन आरो बेखौसो जों दिनै नामै जामै जोङो होदों जोंनि गेजेराव ओरैबायदि गोबां मानसि दङमोन जे दिनै इउपिपिएलआव थानो लुबैला बिपिएफआवबो थानो लुबैला दा बहा थांबावनो उपाय गैया खामानि जा ताजा सोरबाया ओरैनो कंग्रेसआव हाबनानै थादों सोरबाया आपआव हाबनानै थादों सोरबाया तृणमूलआव हाबनानै थादों बायदिसिना सोरबा भिपिआइ टिपिआइफ्रावबो हाबनानै थादोंमोन मानि थाखाय जेखुनु अपसन गैया बेनिखायनो जों दिनै अपसन होनो थाखाय एबा बिकल्प अल्टारनेटिभ होनो थाखाय जोङो एपिबिखौ जोनोम होदों बेवहाय बाजानांगौ रागा जोंनांगौ इनटलारेट खालामनांगौ बिनि खुनु बाथ्रा गैया जाया डेम'क्रेसिनि बाथ्रा मिथियो सुबुं खान्थिनि बाथ्रा मिथियो बेफोरो मालाबाबो सोंखारिनाय नङा बयहाबो मावनो थाखाय मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ लानानै जोङो गिदिर बिबान मोनसे लानो थाखायसो जोङो आवगायदों जों दिनै मिन्थिगौ जे जोंनि बिटिसिआव मा जागासिनो दङ बिटिसिखौ जोङो माबायदि मोननाय बिटिसिआ माबायदि जोंनि गेजेराव फैनाय जोंहा सोरखार दङ होनना बुंनो हानाया बोरै फैनाय बेयाव सोरबा लिडाराल' बेखौ लानानै फैयाखै साफ्रोमबो बे बिटिसि एरियायाव थानाय बर' नन बर' गासैबो राव हारिमु जाथिनि मानसिनि सेक्रिफाइसनि गेजेरजों एस्पेसियेलि बर'नि जाफोर संगठन दङ बेफोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजों आरो बर' रायजो राजानि जि सेक्रिफाइस जा नागारसारनाय बेनि गेजेरजों जों मोनदों जों बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे 6 शेड्यूलखौ जों माबायदि मोननो हायो
6 शेड्यूल जोङो दा BTC आ जों 6 शेड्यूल एक्टनि सिङाव दङ जोंहा बियो 70 बोसोरनि आगोलनिफ्रायनो आलादा रायजोनि थाखाय मा खालामदों सोमावसारबोगासिनो गुबुन गुबुन रोखोमै गुबुन गुबुन मुङै गुबुन गुबुन दोलो हान्जानि सिङाव थानानै माब्लाबा PTC माब्लाबा PPTC माब्लाबा UTNLF माब्लाबा BPSC माब्लाबा भलन्टियार फोर्स माब्लाबा एबसु माब्लाबा BLT माब्लाबा NDFP बेफोरबायदि गुबुन गुबुन आनखि बर' साहित्य सभानि एबा बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानानैबो जोंहा सोमावसारनाय जादों स' बेफोरबायदि गुबुन गुबुन समाव गोबां बेफोरबायदि संगठन दोलोनि सिङाव थानानैहाय मा खालामबोदों बर'फ्रा खोलोब सोमावसारबोदों संग्राम खालामबोदों आरो बे खोलोब सोमावसारनाय संग्रामनि फिथायानो जोंहा मोनथाम सुक्ति एबा गोरोबथा बे जाबाय BSC बेनि उनाव BTC बेनि उनाव थांनाय 2020 जानाय BTR जों मिन्थिगौ जे जेब्ला जों गिबि जिनिस लायो बियो फिसा जायो नखर गंसेयाव जुदि जेबो गैया साइकेल बायग्रोयो बेनि उनाव साइकेल बायनो हायोब्ला बाइक बायो बाइक बायखांनो हायोब्ला साखा मोनब्रैनि गारि बायो साखा मोनब्रैखौ बायनो हायोब्ला बेनिख्रुइ साबसिन लाक्जारि कार बायो बेनि उनाव बेबादिनो न'खौबो हास्लाबाब्लाबो जोङो खथानै खथाथामनि लुयो मोनसे फ्लोर लुयो बेनि उनाव सेकेन्ड फ्लोर थार्ड फ्लोर थाङो जोंनि बेलायाव जों नायोबा नुगोन जे BSC एकर्डखौ जेब्ला खालामदोंमोन खालामगिरिफ्रानो बुजिबाय उनावहाय मिन्थिबाय जे बेजों जोंहा जेबो जाया जेबो होनो हाया बर' हारिनो बेनिखाय मा खालामखो आरो नांफिनबाय बर'फ्रा खिन्थु दावहा नांनायाव मालाबाबो थाद'आखै मालाबाबो फासयनायनि थाखाय बयबो बुङो जोंहा नाम दोङो जे बे बर' हारिया नांगौ समाव खौसे जायो नांगौ समाव गावनि थाखाय बिना लानायाव बिसोरो माहिर आरो कुनु हयथ' बेबादि हारि गैया जायजों खेबथाम मा जादों गोरोबथा जादों बे गिदिर बाथ्रा दिनै बर'फोरनि नांनायखौ सोरखारा स्वीकृति होनानै गनायथि होनानैसो बेफोर गोरोबथाया जादों दिनै जुदिও बर'फ्रा बै समनिफ्रायनो आलादा रायजो बिदोंमोन आलादा रायजो जाथाराब्लाबो इउनियन टेरिटरिबाबो जागोन बेबादि सानदोंमोन अब्लाबो बर'फोरनो बे मोननैखौबो होआसै आलादा रायजोनि थाखाय आन्दोलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों तेलेंगानाया जेला जायो होमब्ला बयबो बिदों BPBआबो बिदों BPBआ एबसुखौ लेंदोंमोन राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो ओंखायनो जों दोनथ'फैयाखै जोंहा गभर्नमेन्टजों जायफोर थेक्टक जादों गावसाबो जादों जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोनहा जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ बिसोरनो रिपर्ट होनांगौनो होमबासो लागोन ओंखायनो मावहोआ दे होमबालाय थाथ' नोंसोर माव 5 बोसोर जाबाय 2014 सनिफ्राय दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाददों रायजोआथ' बाददों जेबो मोनसे बिसोर खालामनो हायासै आन्दोलन खालामनानैबो 5 बोसोराव दा 5 बोसोराव जेबो खालामनो हायिया बे आन्दोलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जादों देलाय बुंलाय आन्दोलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा नों जुदि आन्दोलनखौ नेतृत्व होनो हाया नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया बे नोंनिसो फ्लप लिडार जागोन ना जाया नों फ्लप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो बिपिएफआ मानो दाय जाखो दिनै एनडिपिआबो रायगासिनो दं बुंगासिनो दं एनडिपिआ 10 बोसोर रायलायबाय सरकारजों आरो रायलायनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ आदाय खालामनो हायाबा बे दाया रायजोनि नामा बे दाया बिपिएफनि नामा बे जाबाय लिडारफोरनि दाय मानगोनां हाग्रामा महिलानि बिथाङाबो संग्रामिमोन आन्दोलन खालामदोंमोन बिएलटिखौ दैदेनदोंमोन बिथाङाबो सरकारजों बिसोरबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन बर' रावखौ ओइटिकेलाव सोदोंमोन CITखौ लाबोदोंमन जोंनि बेवहाय गोदान बाक्सा चिरां उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों बेफोरखौ दा मावफुंदों बेनि उनाव गभर्नमेन्ट जादों हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलिटि जादों बे दलंखौबो बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बेसेबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासैखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों आरो बिसोरो 10 बोसोराव गावस्रा लिडारफ्रा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङाखिसै खामानिया जाफुङाखिसै दा गावसिनि जायिया मालायनि दाय जाबाय मास्टारफ्रा आन्दोलन खालामफायाबा दाय दखान होग्राया आन्दोलन खालामफायाबा दाय एमएलए एमपिआ आन्दोलन खालामफायाबा दाय बुजिबाय खामानि आन्दोलनखौ बयबो खालामनांगौ जाखो गावसोर जि खालामनो खालामबानो जाबायना गावसोर मोनसे बिश्वास दं साननाय दं मावलांदो गावसोरनि गासैबो फेलें जानायनि दाया बोरैहाय राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि जानांगौ जाखो गतिके जोङो खुनु आन्दोलननि टिका लायाखै जोङो राजनितिक दल हिसाबै राजनितिक भाबै बिटिसिनि आरो बर' रायजो राजानि बा गासैबो बिटिसि ओनसोलनि सुबुं समाजनि खामानि मावनायनि जों दायित्व लादों आरो बे हिसाबै आखरै आखर जों प्रत्येक बोसोराव
जों बेबायदि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावबोगासिनो दं ओंखायनो बिटिसिआ दिनै डेभेलप जाबाय बबे खारनखौ लानानै बिपिएफखौ जेबो मावाखै होनदों इउजि ब्रह्मनि गोलाव सम दैदेनगिरि जानाय बिथाङा मोनसे बिदिन्थि होदो जे बिथाङा बर' समाजनि थाखाय मा मोनसे खामानि मावफुंखो मोजां बाथ्रा मोजां लेक्सार होनाय मोजां साननाय बे गिदिर बाथ्रा नङा मोजां सिन्ताखौ बयबो खालामनो हायो खिन्थु मोगथाङाव माबा मोनसे बुस्थु मावफुंनायासो गिदिर बाथ्रा दिनै बबेखौ मावदों प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होनानै बिथाङा दिनै संग्राम खालामगासिनो दं खिन्थु बर' हारिनि थाखाय बिथाङा बबे मोनसे खामानिखौ दासिम मावनानै लाबोनो हाखो उनाव हायोना हाया आं बेखौ मिथिया जुदि मावनानै लाबोनो हायाबा नोंनि नेतृत्व होनायनि मा ओंथि दं बेबायदिखौ बर'आव थाखो बहुद नेताया नेतृत्व होबोदों थेवबाबो जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै इउपिपिएल जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव इउबिनिलेब पिटिसिए मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों पिटिसिए इउबिनिलेब बिसोरजों जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसे दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसे दाय जागोन ओंखायनो जों रावजोंबो थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो बिनि गेजेरजों दिनैनि बे अबस्थायाव जों सफैदों थिग बिब्दिनो दानि इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बिथांजों आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङमोन बिथाङा आफादगिरि जानाय समाव बे सिचुवेसनमोन सानसुमा बिपिपि क्रेमसिं बिपिपि आरो एनडिबिनि पिडिएफ मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दंमोन बे समाव बयबो एबसुखौ लुगैयोमोन नाथाय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा इउजि ब्रह्म बिथाङा बे समाव जों खुनु राजखान्थि हान्जाजों जों थांनो हाया समर्थन खालामनो हाया जों खुनु राजखान्थि हान्जाखौ जों गाव एबसुआ गावनि आदर्श मथेनि जों थांगोन हारसिङै गतिके जोंखौ रावबो गाज्रि दामोन आरो सोरबा जातिनि थाखाय मावनो सानदोंबा राजखान्थिखौ गारनानै जों फै बिदि आवगायदोंमोन आरो बेजों इउजि ब्रह्म बिथाङाबो गासै बर' मानसिखौ खौसे खालामनो हादोंमोन नाथाय दिनैहाय प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो इउजि ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं दिनैबो बाहायबाय थादों इउजि ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेवनोसो थाफायो आगोलाव बिपिपिएफमोन बेवहायसो थाफालायबाय बिनि उनाव माबा पिसिडिआर जाबाय बेयावसो थाफालायबाय बिनि उनाव बिपिएफखौ गारनानै इउपिपिएल बानायबाय बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय खालि इउजि ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडियलजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसिनि राजखान्थि शक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावहैनायसो बेहा प्लेन बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया बिनि फोरमाना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जुदि इउपिपिएल नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै एमएलए फाथिदोंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु बिपिएससि सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड एनडिपि सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' बिपिएफ खामग्रा इउपिपिएल खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु एनडिपि आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खालामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा बिपिएफखौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना बिपिएफखौलाय जाय सिआइटि जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो मोनदों बिनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनदों नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ बिटिसि ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्रि मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव एमए एमएससि फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनगोन नामा मानसिफ्रा मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया इउपिपिएल इउजि ब्रह्म
जायहा समाज जीवनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैगोन नामा? थाफाया। दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोरो। ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसोरनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा। बेफोर टटेलि राजनितिक मोनसे सार्थजों बिथांमोना खामानि मावनाय, आलादा रायजोआ बिसोर नङा, जों मावनानै दोननाया बांसिन आवगायनानै दं। आरो बे इलेक्सन जोबनायनि उनाव बिथांमोना माबायदि खामानि मावो नायब्लानो जाबाय। बिसोरनाबो खुनु सेपारेट स्टेट नङा, सेपारेट स्टेटसिम बिसोर आन्दोलनखौ लाङा, माबा मोनसे सुक्ति खालामनानै जास्ट गावसोरखौ जाहिर खालामनाय बर'नि थाखाय माबा मोनसे खालामदों। खिन्थु आलादा रायजो बड'लेण्ड बेसिम बिसोरो संग्राम खालामनाय मानसि नङा। बिसोरनि टारगेटआ बे इलेक्सनल', बे इलेक्सनल'। कारन रुपगोरा ब्रह्म बिथाङाबो अलरेडि जेरावबो लेक्साराव बुंदों जे बिथाङा बेनिफ्राय देरहालांखांबा 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जिखुनु प्रकारेबाबो सुक्ति खालामहोगोन होनबाय थादों। सुक्तिया बर' रायजो जाया, सुक्तिया बुजा फरासो जायो, कमप्रमाइससो जायो। होमब्ला आलादा रायजो नागिरनो थांनो नागिरदों नामा इउजि ब्रह्मआ? नङा, इउजि ब्रह्मआ एमपि जानो थांनो नागिरदों आरो एमपि जाखांब्ला बिथाङा बे आन्दोलनखौ फोजोबनानै गावनि राजखान्थि हान्जायाव रायजो राजाखौ लाफानानै राजखान्थि भाबै खामानि मावलांनो नागिरदों। 2020 सनाव जागोन जोंनि काउन्सिलनि इलेक्सननि थाखाय बिथांमोना तालिम होगासिनो दं, रिहार्सल होगासिनो दं, बाखि जेबो गैया। गतिके एखे आरो खोथा बाथ्राया बेनो, बिसोरल' मोनजायो नामा, बिसोरल' मोनजायो नामा, बिसोरनो जाजोब्बाय, गावसोरल' जाबाय, थारमाने मा जोंबो जानांसिगौ, जोंबो मोननांसिगौ, नङा होमबा? गतिके बिसोरबो एकदम खाप खापसो जानानै दं। बिटिसिखौ नायहरनानै बोरैहाय गावसोरबो जानो हायो। खालि मालाय न' लुबा माबा मोनसे साननाय, मालाय बिल्डिं लुबा माबा मोनसे साननाय, गारि लुबा माबा मोनसे साननाय, मालायनि सम्पति बारायनाय जानायखौ हिसाब लाबाय थायो नामा मानसिया? मालाय खामानि मावदों नालाय, थिखा मावदों नालाय, बेफार मावदों नालाय, फैसा मोनदों नालाय, न' लुगोन, गारि बायगोन, बेलाय आरो माथो। आरो नोंहा जेबो गैया, गावनो आंहाथ' जेबो गैया, आंहाथ' जेबो गैया रायजोफोर। आरो नों हालेवाबो, खेथिबो मावा, दखानबो होआ, नों साख्रिबो मावा, नों थिखाबो मावा, हा नोंनाव बोरै फैसा फैनांगौ जाखो मालाय? नों उरखावगोराव बिथांनाव बोरै फैनांगौ जाखो? आसलथे ओंखाम रसा नांबावनांगौसो बियो जेरैबायदि थायो, सानफ्रामबो मिथिं गायबाय थायो, इनकाम गरसेबो गैया। आरो बेखौ नायोबाथ' रसासो नांबावनांगौ, नङा होमबा रायजोफोर? थाव खरसा बेसेबां थांनांगौ सानफ्रामबो गिदिंनायाव? बुजिना बुजियाखै? बे हिसाबखौ जुदि जों लायो, रसासो नांबावनांगौ। होमब्ला रसा नाङासो सोलिबाय थादोंमोन मा? बबेनि बेलाय फैसायालाय, नङा होमबा? फैसायाथ' गाज्रिसो जागोन बिदिब्ला बिसिनाबो, जुदि इनकामानो जेबो गैयाब्ला। बिसिनि फैसायाबो सोरबाया गावनि थैखौ दै खालामनानै थिखा मावनाय, दखान होनाय, मा होनाय, बिसिनिफ्राय दाबि दंखि खालामनानै कालेक्सन खालामनायसो रायजोफोर। बिसोर खामायनाय फैसा नङा, बिसोर खामायनाय फैसा नङा, मालायनि थै गोलोमदैनि फैसा दादागिरि खालामनानै 1 लाख हरनांगोन, 1 लाख मानियाले 3% मानियाले, नङा होमबा? खालभार गंसे गारबाबो 3% नांगौ, हाबा इथा ट्राकसे गारबानो 3% नांगौ, सेन्ट ग्रेभेलनि थाखाय ट्राक गंसे गारदावबानो 3% नांगौ, नंगौना नङा रायजोफोर? होमबा बे फैसाया बबेनिफ्राय मोनदों? गारियाबो बबेनिफ्राय दावरायबाय थादों बिसोरलाय? गतिके जियानो जि बुङाथों, जोंहाबो बुंनांगौब्ला बिराद दं, खिन्थु बेफोर बेखार खोथाफोरखौ रायलायना मा लाब जानो? ओंखायनो बेफोरखौ सब बाद दोन। गासै हारि माहारि जोंहा सापर्ट दंजोबो। जोंहा माने माइनरिटिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामबाय, मुस्लिमफ्राबो, आदिबासिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों, गरखाफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों, जोंखौ दिनै बेंगलिफ्रा फुललि सापर्ट खालामदों, जोंहा दिनै असमिया गासिबो सापर्ट खालामदों, बिजेपि दं, एजिपि दं, खुनु प्रब्लेमानो गैया सारिउफाले। आरो इउजि ब्रह्मआ खालि बर'निल' भट मोनगोन आरो बे एआइडिएफखौ लानानै बे आसा खालामदों एआइडिएफआ मालाबाबो बिसोरनो के लिए मैं मेरे पार्टी के हाग्रामा महिला जी को धन्यवाद ज्ञापन करता हूं कि उन्होंने मुझे 3rd टाइम के लिए फिर राज्यसभा में भेज दिया, जो कि यहाँ की समस्याओं के मैं वहाँ पर पार्लियामेंट में बता सकूं, ताकि देश के जो वहाँ पर पॉलिसी बनाया जाता है उसी में यहाँ के लिए भी खुश हो जाए उस पॉलिसी में। सर, बीटीसी चुनाव के मुख्य मुद्दे क्या हैं आपके हिसाब से, जिनको उठाया जाना चाहिए? क्योंकि आप लगातार रूलिंग पार्टी रहे हैं, तो आप लोगों के तरफ से क्या आप जनता को रिप्रेजेंट कर रहे हैं, किन मुद्दों को लेकर चुनाव में उतरे हैं? नहीं, देखो, ये तो बीटीसी जो है वो बहुत नया इस्टेब्लिशमेंट है। 2003 में हमारी जो नेता है हाग्रामा महिलारी जी, उन्होंने इस इलाका के लिए संग्राम किया था कि यहाँ का कुछ भी नहीं था। भारत स्वाधीनता के बाद 60 साल तक यहाँ पर माने आसाम सरकार ने कुछ कर नहीं पाया। इसके बाद यहाँ पर संग्राम हुआ था कि इस इलाका के डेवलपमेंट के लिए यहाँ के एडमिनिस्ट्रेशन यहाँ के लोगों के हाथों में देना चाहिए, पृथक राज्य चाहिए। तब 2003 में एक एग्रीमेंट हो गया, BLT, बोडो लिबरेशन टाइगर, और भारत सरकार और असम सरकार। तब इस जो एकॉर्ड हुआ है, उस एकॉर्ड में केंद्रीय सरकार की तरफ से और असम सरकार की तरफ से एक वादा किया था कि भारत संविधान के 1980 के जरिए यहाँ पर एक लोकल एडमिनिस्ट्रेटिव मतलब बॉडी के लिए एक एडमिनिस्ट्रेटिव माने हाँ स्थानीय एक एडमिनिस्ट्रेटिव व्यवस्था की सिस्टम यहाँ पर लागू किया जाएगा। तो ये सिर्फ कमिटमेंट था। तो इसके बाद हाग्रामा जी ने वहाँ पर सरेंडर किया। इसके बाद तो जब मेन स्ट्रीम पे आ गया, इसके बाद उन्होंने पॉलिटिकल ज्वाइन किया। बीटीसी के सारे लोगों को लेके उन्होंने एक पार्टी बनाया, BPF, क्योंकि बीटीसी के भविष्य बीटीसी के लोगों के हाथ में है।
और इसको करने के लिए केंद्रीय सरकार और राज्य सरकार ने माने यहाँ सौंप दिया। तो इसीलिए नेशनल पार्टी इस छोटा सा जगह के लिए चिंता करने की कोई समय नहीं होता। राज्यों की अन्य जो आंचलिक राजनीतिक दल है उन लोगों का भी समय नहीं है बीटीसी के लिए, तो ये लोग कभी यहाँ पर डेवलप कर नहीं पाएगा। इसलिए हम बोडोलैंड के लोग ही खुद का एक पार्टी बनाना है और खुद यहाँ पर जो सिस्टम है इसमें रहकर काम करना है। तो इसके बाद हगरामा जी को सबों ने नेता सुना, हर बार उन्होंने चीफ बना। तो ये जो वादा था 6 शेड्यूल में एक एडमिनिस्ट्रेटिव व्यवस्था करने की, तो ये सारी आज का जो बीटीसी है ना, जो निर्वाचन हुआ है, सब लोग इस पे लगे हुए हैं, बीजेपी के दल तक, कांग्रेस के दल तक। तो ये सारी हगरामा महिलारी जी ने इसको स्थापना की पूर्णांग पर्याय में, जो कि सेक्रेटरीट आप लोगों ने देखा होगा, असेंबली बिल्डिंग देखा होगा, नया जो डिस्ट्रिक्ट इंफ्रास्ट्रक्चर है सबको बनाया है, 40 डिपार्टमेंट्स दिया था, सारे 40 डिपार्टमेंट का ऑफिस यहाँ पर इस्टेब्लिश किया गया है। इसके बाद यहाँ का हालत बहुत ख़राब था, कोई कालभार रास्ता के नाम पे कुछ भी नहीं था। तो इसके इलाज तो 15 ईयर्स में करते करते आज हर जगह पे गाड़ी जा सकता है। ये सबको इतना मतलब एक वैसा बच्चा पालने में जो करना पड़ता है, इसको हगरामा जी के नेतृत्व में बीपीएफ करके आ रहे लोग पता है। तो अभी हम एक लेवल पे आ गया, अभी हमारा रास्ता का प्रॉब्लम नहीं है, कॉलेज यूनिवर्सिटी का हमारा प्रॉब्लम नहीं है, इतना ऑफिस का कोई प्रॉब्लम नहीं। इसलिए इसी बार हम दूसरी लोगों की तरफ, IT की तरफ, हमारे भविष्य प्रजन्म के उनको हम शिक्षा की लेवल पे या एम्प्लॉयमेंट के लेवल पे हम कैसे ले जा सकता है, उनके लिए क्या इंफ्रास्ट्रक्चर करना है, क्या फैसिलिटी करना है, ऐसे काम को करना है। तो लोग को पता है, इसलिए और मोर डेवलपमेंट उसके लिए ही हमारा मुद्दा है। मतलब जो चीज़ें आपके इतने कार्यकाल में छूट गई हैं, अब आगे उन पे काम करना है, उसको करना है, इसको ही कंटिन्यू करना है, यही हमारा मुद्दा है। लेकिन आज आपने एक बहुत बड़ा स्टेटमेंट दिया, आपने हगरामा जी को फादर ऑफ बोडोलैंड का दर्जा दिया, तो आपको नहीं लगता कि इससे विपक्षियों को दिक्कत हो सकती है? सुनिए, इसमें ये सारा बोडोलैंड उनका देन है, उन्होंने संग्राम किया, नेता था, उन्होंने एग्रीमेंट किया और इसके कारण आज यहाँ पर बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल बना है अंडर 6 शेड्यूल कॉन्स्टिट्यूशन के। नहीं, जो चुनाव में उतरता है वो तो खुद के लिए उतरता है ना, लेकिन हगरामा का अलग है। हगरामा का क्या अलग है, यहाँ का जो भी है उनका देन है। अब इसको बुरा मानो अच्छे मानो, बीटीसी तो हुआ है ना, अब तो आज इलेक्शन इनके लिए ही खेलने को मिल रहा है। लोगों ने सुक्ति किया है, एकॉर्ड किया है, लेकिन एकॉर्ड तो इम्प्लीमेंट नहीं हुआ है। तो आज लोग उसके साथ कुछ कंपेयर नहीं कर सकता है बोडोलैंड में, जो भी हो हगरामा पर्सनली, लेकिन यहाँ का जो है आज जो देखा ये हगरामा का देन है। तो इसीलिए उनको छोड़ के अब बोडोलैंड में कुछ सोच नहीं सकता है, और अभी भी उन्होंने इस इलाका के लिए ही लग रहा है। एक बहुत ही ज़रूरी सवाल मुझे लगता है कर लेना चाहिए आपसे कि केंद्र में आपकी बीजेपी के साथ गठबंधन है, असम सरकार में भी बीजेपी के साथ आपका अलायंस है, लेकिन इस चुनाव में देखने को मिल रहा है आपके साथ अलायंस होने के बावजूद बीजेपी आपके खिलाफ कैंडिडेट खड़ा कर रही है। तो ये कौन सी पॉलिसी है, मुझे समझ नहीं आई, आपको अगर समझ आ रही हो तो ज़रा बताइए। देखिए, हम लोग तो बहुत छोटा पॉलिटिकल पार्टी है, सिर्फ अपने घर का कैसे बसा सकता है, गाँव का कैसे बसा सकता है, इसके लिए हम लोग काम कर रहा है। क्योंकि हमारे बोडोलैंड के संबंध में भारत की कोई भी राष्ट्रीय नेता इसके ऊपर कोई पता नहीं है, तो यहाँ का काम हमको ही करना है, इसके लिए हम लोग पॉलिटिक्स कर रहा है। और ऊपर में हमारा कुछ नहीं है, तो हम लोगों ने पहले कांग्रेस के साथ अलायंस किया था, तो कांग्रेस ने भी अच्छे तरह हमारे साथ मैंने एक साथ मिलकर काम किया, हमको थोड़ा प्यार भी किया, लेकिन बाद में कांग्रेस भी इसी तरह ही मतलब छूट दिया, बेवफा हो गई। बेवफा मैं नहीं बोलूँगा, वो लोग भी छोड़ दिया, उनके बड़ा चिंता है, बड़ा पॉलिसी है, शायद हम लोगों की जरूरत नहीं होता है और होने से कुछ प्रॉब्लम भी हो सकता है। तो आज हम बीजेपी के साथ है, उन्हें भी लगता होगा गलती कर। देखिए, हम बीजेपी के साथ है, बीजेपी को हम क्या है, हम दे रहा है। राष्ट्रपति की निर्वाचन है, हम लोगों ने वोट दिया, वाइस प्रेसिडेंट की मैंने उपराष्ट्रपति के निर्वाचन है, उसमें हमने बीजेपी को वोट दिया। असम के लोकसभा के वोट है, हम बहुत सीटों में जहाँ पर हमारी वोटार से उनको बोल के उनको सपोर्ट कर दिया। कोकराझार में हम बीजेपी के साथ था, लेकिन हम लोग हार गया तो वो लोग हमको जिता नहीं पाया, तो उपाय तो नहीं है। लेकिन इसके बाद हाँ, हार जीत तो होता ही है। तो अभी काउंसिल का इलेक्शन है, हम लोगों ने हमारी जो धर्म है उसको रक्षा किया है। हगरामा जी ने बीजेपी को 2 सीट डायरेक्टली दे दिया है, एसजीपी को 1 सीट दे दिया है। इसके बाद बाकी सीट में हम लोगों ने फ्रेंडली खेलने का सिद्धांत लिया है। तो लेकिन हम लोगों ने उनके जो 2 सीट है उसमें हम लोग कैंडिडेट नहीं डालेंगे, लेकिन वो लोग हमारे सारे सीट में भी अगर कैंडिडेट डाले हम कुछ नहीं कहेंगे। लेकिन हमको यहाँ लड़ना है, ये हमारा घर है, बीटीसी को छोड़ के हमारा कुछ पॉलिटिक्स नहीं है, और हमारे पॉलिटिक्स बीटीसी के लिए है। तो इसमें बड़े पार्टी का बड़ा काम होता है, तो हम लोग इसमें जाना नहीं चाहता है, लेकिन यहाँ पर हमको काम करना है। बाकी अलायंस हमारा रहेगा, और इलेक्शन के बाद भी अगर सरकार गठबंधन हम लोग करेंगे, अगर बीपीएफ एब्सोल्यूट मेजोरिटी में मिलेंगे, तो भी हम लोग बीजेपी एजीपी एक साथ होकर सरकार करेंगे।
किसको? मतलब उनके भी मेंबर्स होंगे, उनको भी रिप्रेजेंट करेंगे हम लोग एक साथ अलायंस के हिसाब से, तो उसमें कुछ नहीं है। ये देखो उनका भी कोई कभी कभी टेक्निकल प्रॉब्लम हो जाता है। अच्छा, वो तो चलता रहेगा खैर। लेकिन हमने बोडोलैंड का एक जो अलग चीज़ महसूस किया कि यहाँ पे महिलाएं जो हैं वो काफ़ी हद तक रोजगार से जुड़ी हुई हैं, काफ़ी आगे बढ़ चढ़ के हमने देखा, और कल्चरल वे में भी काफ़ी वो स्ट्रांग दिखी हमें। तो महिलाओं को लेकर के आपकी पार्टी के पास क्या प्लान है कि बोडोलैंड की महिलाओं के एक विकास के लिए, उनके प्रोत्साहन संवर्धन के लिए क्या आप योजनाएं बना रहे हैं या क्या दिमाग में है आप लोगों के? नहीं, महिला के लिए तो हम लोगों का अभी काम जारी है। हमारी यहाँ पर अब सिल्क बहुत पॉपुलर है। यहाँ के जो सिल्क है एरी सिल्क बोलता है, हाँ, तो इस एरी सिल्क यहाँ पर विशेष करके महिला को लेके ही होता है। वही लोग क्या बोलता है इसका, हमारा एरी जो क्या बोलता है इसको, जो स्पीसीज होता है उसको पालता है, इसको क्या बोलता है नहीं, जो एरी जो हमारा सिल्क होता है ना, एरी सिल्क को जो प्रोड्यूस करता है, ये तो कुछ ऐसे हाँ, ये कीड़े तो इसको पालने के लिए हमारा महिला लोग एक्सपर्ट है। इसके लिए कोई एजुकेशन कभी दिया ही नहीं भारत सरकार या असम सरकार की तरफ से, कभी भी उन लोगों को इस विषय पर कभी शिक्षा नहीं दिया, क्योंकि पता भी नहीं है किसी को भी। ये नेचुरली हम लोगों का महिला लोग जानते हैं और इसको करते हैं। और एरी सिल्क बहुत मतलब माने एडवांस स्टेज पे है, बहुत पॉपुलर है। और इंटरनेशनल लेवल पर भी बोडोलैंड का जो टेक्सटाइल है वो टेक्सटाइल की तरफ से मैंने बहुत अवार्ड भी मिल चुका है। तो इसमें बहुत लोग लगे हुए हैं। इसके बाद जो वीविंग्स है, वीवर्स हमारे लोग, क्योंकि हम खुद भी पहनते हैं, खुद बनकर हमारे जो महिलाएं हैं, लड़कियां हैं, ये कोट कपड़ा बनकर पहनते हैं, जो कि बहुत कलरफुल है। सारे मतलब देश के लोग पसंद करता ही है कि जो कलर मिक्सिंग है, जो डिजाइन है, ये चीज़ हमारे लोग इनबॉर्न, ये हमारे जो ये क्या है स्किल है, ये आता है, अपने माँ के साथ बैठे बैठे इसको सीख लेते हैं। तो इससे में बोडोलैंड सरकार की तरफ से बहुत सारी वहाँ पर इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट और उन लोगों को जो फंड की ज़रूरत होते हैं बहुत समुदाय को दिया जाता है, सेल्फ हेल्प ग्रुप वगैरह। आज एक ब्रोपेट नाम के एक ऑर्गेनाइजेशन है बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल की, वो नेशनल इंटरनेशनल भूटान नेपाल में भी मतलब इवेंट्स करता है, फेयर करता है। इसमें सारी हमारी जो सेल्फ हेल्प ग्रुप वगैरह है वो लोग पार्टिसिपेट करता है। इसको छोड़ कोई भी महिला के लिए बहुत सारे मतलब योजनाएं हैं, जैसे पिगारी टिगारी, इसको लेके भी तो बहुत चल रहा है। बाकी तो पढ़ाई जो करता है, स्किल डेवलपमेंट पे वो लोग भी जा रहा है। और जो अच्छे पढ़ते हैं लड़के लोग, उन लोगों को आज स्कॉलरशिप दे के आप यूपीएससी कोचिंग में भी भेजे जा रहा है। तो इसी तरह का बहुत सारे काम यहाँ पर चल रहा है। लेकिन नया है और बहुत सारे और ज़रूरत होता है, सोच तो है, करते सीखते कर रहे हैं, सीख भी नहीं सकेगा, इसलिए धीरे धीरे। लेकिन एक स्टेज पे आ गया है, अभी कोई प्रॉब्लम नहीं है। हम जिस तरह ले जाएंगे इसी तरह हमारे बच्चे अभी जा सकते हैं। अच्छा, एक चीज़ और जो मेरे दिमाग में आ रहा था सवाल, कि आपने आईटी की बात की, आपने एजुकेशन, एग्रीकल्चर, हर पॉइंट पे आप बात कर रहे हैं, इंडस्ट्री की बात कहीं छूट तो नहीं रही? देखिए, इंडस्ट्री तो चाहिए, लेकिन इंडस्ट्री मेरे जो सोच है, इंडस्ट्री में मतलब ऐसा बात होते हैं कि हमारे लोग इस इंडस्ट्री के जरिए क्या फ़ायदा होगा। एक तो ये बात है, हमारी यहाँ का लोग का मतलब थोड़ा सा मजदूरी लाइन पे काम करना इच्छुक नहीं है, सब मालिक जैसा अनुभव करता है। तो हम यहाँ पर इंडस्ट्री करते तो हमारे लोकल लोग यहाँ पर एम्प्लॉयमेंट नहीं होता है, तो बाहर से, बिहार से आता है, बांग्लादेश से आता है, कहीं से आता है, तो वही लोग ही यहाँ पर काम करते हैं, मजदूर यहाँ के लोग करता नहीं। तो बाकी जो अच्छे रैंक का पोस्ट है, इंजीनियर वगैरह, उसमें भी यहाँ के लोगों को कितना मिलेगा। दूसरी बात है कि इंडस्ट्री आपको बेस करना होगा कि यहाँ के जो क्या है रॉ मटेरियल्स है, यहाँ पर उत्पादित तो क्या क्या चीज़ है, इसके ऊपर तो हम इसको जब तक किसी ने तय नहीं करेगा कि यहाँ के लोग क्या एक्सपर्ट है, यहाँ पर क्या हो सकता है, इसको लेकर अगर करेगा तो डेफिनेटली हम लोग इस इंडस्ट्री को करने के लिए इच्छुक है। अदरवाइज इंडस्ट्री के नाम पे इंडस्ट्री करेगा, सब्सिडी देगा, कोई कंपनी आएगा, फिर यहाँ से मार्केट करेगा, टैक्स एग्जम्पशन उनको मिलेगा। लेकिन चाहते कि आपके संसाधनों का दोहन हो जब तक कि यहाँ के लोगों की डिमांड ना हो। लोगों को समझना भी चाहिए और यहाँ के लोगों का जो उत्पादित सामग्री है उनके ऊपर ही इंडस्ट्री भी होना चाहिए। जरूरत महसूस हुई तो हम भविष्य में बोडोलैंड में इंडस्ट्री देख सकते हैं। जरूर, इसमें कोई प्रॉब्लम नहीं है। और एक और सवाल, चूँकि कैंपेन चल रहा है, कैंपेन में बयानबाजी होती रहती है, आपके जो मुख्य विपक्षी इस वक्त हैं प्रमोद बोरो जी, उनका एक नारा काफ़ी पॉपुलर हो रहा है, वो परिवर्तन का नारा दे रहे हैं। तो इस नारे में आप कितना दमखम देख पा रहे हैं कि परिवर्तन चाहिए उनको बोडोलैंड में? देखो, परिवर्तन बोलने से ख़त्म नहीं होते। किसका परिवर्तन? खराब भी तो एक परिवर्तन होता है, अच्छा भी एक परिवर्तन होता है। परिवर्तन बोलने से नहीं होगा। आपको क्या परिवर्तन चाहिए? अभी यहाँ पर परिवर्तन की कोई जरूरत नहीं। ग्रेजुअली डेवलप होते होते आज एक स्टेज पे आया है। मैं एक बातें बोलते आ रहा हूँ हर मीटिंग पे कि हम लोग आगे जौनपुरी में था। जौनपुरी मतलब सबसे
नीचे होता है और जहाँ पर कोई अच्छी सुविधा व्यवस्था नहीं होता है, जहाँ पर अच्छे लोग भी नहीं रहता है। नो मैंस लैंड। 15 साल पहले यहाँ पर हाई रोड को छोड़ के कुछ भी रास्ते नहीं थे, कुछ भी कालभार्ड नहीं थे। आप लोग इसको कल्पना कर नहीं सकेगा। और उसी टाइम का अगर फोटो देखेंगे आप कहीं, तब माने आप कभी विश्वास नहीं करेंगे कि इसी जगह पे है, कुछ भी नहीं था। तो उसी से बीपीएफ हाग्रामा मोहिलारी जी के नेतृत्व में करते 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 आज इस लेवल पे लाया है। अभी हम लोग मध्यपुरी में हैं, हाँ मध्यम में है, फिर हमको अभी सरगोपुरी में जाना है। तो नेक्स्ट टाइम से हम लोग जाएंगे। अभी प्रमोद बोरो जी बोल रहा है कि वही लोग अभी एक डिजिटल विलेज करेंगे, वो करेंगे। किस लिए अब बोल पा रहा है? रास्ता हुआ है इसलिए तो अब बोल पा रहा है। आज यहाँ पर डिस्ट्रिक्ट ऑफिस हो रहा है, इसके बाद तो आप डिजिटल का बात बोल रहा है। ये नहीं होता तो अब कहाँ से करता? तो डेफिनेटली उस लेवल तक जाने के लिए बीपीएफ भी तैयार है, वो हमारा प्लानिंग में है ऑलरेडी। तो इसलिए मैंने सबको भी जोकिंग करके बोला, भाई आप पिसारी माने क्या है स्टार्ट कर दिया है, कोई भी आपने फूल बनाया है, इसके बाद मछली सर दिया है, मछली बड़ा है गया, उसको आप मतलब उठा के ले आया, तो उसको बनाने के लिए सब भी बोल सकता है उसके में ये मसाला डालो, इसको फ्राई करो, इसको ऐसा करो, थोड़ा ग्रेवी करो, इसमें तो आसान है। लेकिन जो फूल पहले तैयार किया था, फिशरी को जिन्होंने पहले तैयार किया, उनको ही पता है ना कि कैसे मछली अभी आ गया। तो बदलें सब बनने के बाद सभी इसको बोल सकता है कि ये होना है, ये होना है। घर एक बनाने के बाद रंग क्या देना है, ये तो आसान बात है, लेकिन घर बनाना कितना मुश्किल है। तो इसलिए परिवर्तन नहीं है, ये अभी जो चल रहा है इसको कंटिन्यू करना है। तो हम चाहते हैं इसको कंटिन्यू करें। इसको अगर बदलेगा, आपका घर 90% संपूर्ण हुआ है, इसको छोड़ के आप दूसरा काम करेगा, तो आफ्टर 5 years आपका ये खराब हो जाएगा। तो आप उसी समय से फिर वापस करना पड़ेगा, तो आप फिर से 2 साल आप चले जाना पड़ेगा। का मतलब ये है कि यहाँ पे परिवर्तन तो हो ही रहा है, लेकिन सरकार का परिवर्तन की जरूरत नहीं है। जरूरत नहीं है। अच्छा, एक और सवाल, जैसे वो आरोप लगा रहे हैं कि बीपीएफ वालों ने करप्शन किया है, इन्होंने पैसे बनाए हैं, और बाकी अगर ये नहीं किए होते तो जो बोडोलैंड है यहाँ का विकास का स्तर कुछ और होता, कोई और लेवल पे होता। तो इस आरोप में कितनी सच्चाई है? देखिए, ये तो इलेक्शन में सब बोलता हैं। बीपीएफ आरक्षण कहाँ क्या है, इसको तो आप एक मतलब उदाहरण से तो देना होगा ना। अब अगर कहीं फूल देखा है, फूल तो कंप्लीट है, और अगर नहीं है तो अंडर कंस्ट्रक्शन है। अब आज सेक्रेटरीट देख रहा है, ऑफिस तो चल रहा है, असेंबली हॉल देख रहा है, असेंबली तो वहीं पर चल रहा है, अच्छा बिल्डिंग है, तो उसमें तो करप्शन कहाँ से निकल आया? अब अगर रास्ता देखा है तो सारे कंप्लीट रास्ते हैं, तो आप करप्शन किसको बोल रहा है? अगर आप किसी ने गाड़ी खरीदा है, बिल्डिंग बनाई, उसका बताया है, तो उन लोगों का भी तो घर है, बिल्डिंग है, लेकिन वही लोग तो संग्राम कर रहा था, लोगों के लिए सेक्रीफाइस कर रहा था। अगर जो सेक्रीफाइस कर रहा था, संग्राम कर रहा था, उसका भी एक घर हो सकता है, गाड़ी हो सकता है। तो जो पॉलिटिक्स कर रहा है, व्यापार कर रहा है, उनका क्या नहीं होना है? तो ये जस्ट एक बदनामी है। यस, करप्शन है हमारी बीटीसी इलाका में। यहाँ पर बहुत सारे ऑर्गेनाइजेशन था, अंडरग्राउंड समुदाय था, वही लोग हर समय कॉन्ट्रैक्टर से पैसा उठाते थे, संदा उठाते थे और उससे गाड़ी खरीदते थे, वही लोग कैंप पे बैठ के खाते थे। इवेंट ऑल बोडो स्टूडेंट्स यूनियन, जिसको आप जानता है, हर ऑफिस में कितना बच्चे मतलब लड़के लोग 24 आवर चलते, कैसे खाते हैं? गाड़ी है उन लोगों का, कहाँ से खरीदा? खेती बाड़ी तो नहीं है, कुछ भी नहीं है। तो ये किसी ना किसी कॉन्ट्रैक्टर से आप 1% दो, 2% दो, यार आपका 10 करोड़ का है, हमको एक गाड़ी खरीद दो। तो करप्शन वही है ना। इसके कारण तो वो कॉन्ट्रैक्टर लोग, जहाँ आपको 100 बैग सीमेंट डालना था, वहाँ पर ओनली 60 बैग सीमेंट डाल रहा है। तो ये क्या करप्शन नहीं है? इसको बंद करना है। इसमें सिर्फ आपसू क्यों, इसमें सिर्फ यूपीपीएल क्यों? हम बीपीएफ भी चाहते हैं कि ऐसे काम को हम लोग बंद करना है। तो अभी सब मेन स्ट्रीम पे आ गया है, सबको भी समझना है, जो लोग बोल रहा है खुद को भी समझना है। ऑफिस में अभी कोई बच्चा रहने का जरूरत नहीं, संग्राम खत्म हो गया, घर घर जाना है। तो ये बात है। चलिए सर, अब आखिरी सवाल आपसे करके मैं इस बातचीत को ही विराम दूंगा। आखिरी सवाल ये है कि आप बीपीएफ को कितनी सीटें आते हुए देख रहे हैं इस इलेक्शन में? देखो, अभी तो जो देख रहा है आज के माहौल पे, तो ऐसे तो एब्सोल्यूट मेजोरिटी होगा। सो मैं सोचता हूँ, हाँ देखो 25 से तो कम नहीं आएगा, 25 से 30 आएगा। अभी जो देखा मतलब नॉमिनेशन के समय से अभी बीपीएफ को ही देख रहा है, किंतु पहले वही लोग कुछ मीडिया के जरिए पॉपुलर हो रहा था। मीडिया तो हर समय सरकार के विरोध में बोलना अच्छा लगता है, मतलब तो उसी टाइम वो था। लेकिन प्रैक्टिकल में जब देखा तब ये तो प्रूव हो गया था पब्लिक किसके साथ है। आप बुरा मत मानिए, आपको मैं बिल्कुल बुरा नहीं लगेगा, क्योंकि जो सरकार में होता है वो काम करता है, तो उसके ऊपर सवाल उठता है। इनकम्बेंसी झेलनी पड़ती है, इसके लिए जवाब, अगर आपने शासन किया है तो आपको जवाब देने के लिए तैयार होना देना है, और लोगों को जरूर इसको खबर रखता है।